बेरे एनजिअनिफ्राय नैबे बावखुंग्रि हाजोआव माखासे गाज्रि परिबेस बा मैला मैथाखौ फोसाबस्रांनाय हाबाफारि लादों। मा फोरमायगोन नोंथाङा मोनसे? बे माने दिनै जों सिम्बलिकेलि एसेल' साफा खालामदों, खिन्थु जों माने बे बावखुंग्रियाव जायथ' बेरायनो फैयो बा ओरैनो पिकनिक जानो फैयो बिसोरखौ खावलायनाया बेनो जे बेखौ माने लेथ्रा दाखालामलां होननानै। बेयो मोनसे गोथार थावनि आरो बेनि दैसा दैमा बिफां लाइफां बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो बेहाय जेसेबांखि सुबुंफोर दङ, खालि बर'ल' नङा, बेहाय राभा, गार', सावथाल आरो नेपालि माबानि सुबुंफोरबो थायो बेहाय। बयबो बेखौ गोथार थावनि होननानै मानिबोगासिनो दं आरो। खिन्थु थांनाय 10-20 बोसोर सिगांनिफ्राय बेखौ नुनो मोनजेनदों। बेहाय खालि प्लास्टिक गार्बेजल' नङा, माने बे बथलफोरखौबो बुख्रुबनानै थाङो मानसिफ्रा। बेखौ जाहाथे दाखालामथों, खारन बे हाजोआ जुदि मैला जायोबा बेनि गाहायनि हायेन हाजोनिफ्राय थांनाय दैसा दैमा बेबो गाज्रि जागोन। आरो बे गाज्रि जायोबा जोंनि जेराव जोङो माने दुब्लिफ्राव माइ गायनाय बा जेराव जोङो ना गुरनानै जानाय, खाथि खालानि गामिनि मानसिफ्रा होनो बेहाय जों दा हाबनोनो गिनांगौ जानानै फैबाय। बथलफोर थायो आरो प्लास्टिकनि माबा लेथ्राफ्राथ' हानि थाखाय मोजां नङा। इट्स नट बाय'डिग्रेडेबल। बे खावलायनाया जाबाय, फै बेहाय बावखुंग्रि मोनसे गोथार थावनि, जोबोद समायना, दाबो दैसा दैमा दङ बेहाय, बेरायफै, नाथाय बेखौ जाहाथे मैला खालामनानै दाथांथों आरो। बेनो आंनि खावलायनाय। नोंथांमोना फोसाबनायनि हाबाफारि लादों, मैला खालामनायनि बिथिङाव सांग्रांथियारि हाबाफारि लादों, नाथाय खाथियावनो लोंनायबो नुदों आरो। दिनैनि बे साफा खालामनाया खालि सिम्बलिकल'। जों बेहाय मा बे जोंनि प्रथम इनिसियेटिभ, जों बेहाय जोंनाव आर्ट स्कुलनि गथ'फोर फैदों। बे गथ'फोरखौ जों बेनि आबहावाखौ देखायदों। नायनानै नों बेखौ माने नोंसोरनि आर्टनि थ्रुयै आर्ट फर्माव एक्सप्रेस खालाम। बे माबा संक्रान्ति समाव अनेक मानसिया फैगोन, जेरै बेरेया माने मा होनो बेखौ पर्याबरनखौ रैखा खालामो, बेबायदि नोंसोरबो नोंसोरनि आर्ट फर्मजों बे हाजोखौ रैखा खालामनायनि नाजा, एक्सप्रेस खालाम। फैबा बेखौ जों ओरैबायदि दिनैनि समाव बेखौ नोङो दिनै साफा खालामगोन, गाबोन सोरबा बेखौ गाज्रि खालामफैगोन। बेखायनो साफा खालामनाया खालि सिम्बलिक, बाट बे माने मोनसे गोथार थावनिनि प्रति रेभारेन्स जायखौ होनो श्रद्धा, बे श्रद्धाया जाहाथे लाबोयो, जोंहा बेखौनो जोङो फोसावनायनि नाजादों थ्रु आर्ट, थ्रु पइट्रि एन्ड थ्रु मिडिया, थ्रु स्मल फिल्मस अल्सो वी आर मेकिं। दा बेनो आरो दिनैनि हाबाफारिया खालि मोनसे सिम्बलिकल'। माने बे हाबाखौ मावनानै बा बे एक्सपिरियेन्सखौ लानानै जाहाथे बिसोर आर्ट फर्माव एक्सप्रेस खालामनो हायो। इयुनाव बे बिथिङाव नोंथांमोना माबायदि इयुनाव माने जोङो बे थांनाय बोसोरनिफ्राय मावजेनदों बे हाबाखौ। ओमफ्राय जोङो बेहाय जेरै बावखुंग्रि फेस्टिभेल अर्गानाइजिं कमिटि दङ, बिथांमोनजों जों सावरायदों। आरो माबा बे टुरिजम डिपार्टमेन्ट, बे टुरिजम डिपार्टमेन्टनि जोंबो जों सावरायदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजोंबो जों सावरायदों। एन्ड आं बेखौनो होननानै माने आइ एम भेरि हेपि, रेसपन्सआ बिराद पजिटिभ। दा नोंथांमोनहा नुगोन फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एबार साइन बर्डबो लागायदों बेहाय, जाहाथे माने दाखोर गारनानै दाथां होननानै, आरो नट टु डिस्टार्ब द एनिमेल्स, खारन बियो मोनसे गल्डेन लांगुरनि थानाय जायगा बियो, आरो अनेक वाइल्ड एनिमेल्सफोर दङ। दा जोंना इनिसियेटिभआ जाहाथे सांग्रांथि जानानै फैयो, खिन्थु सिस्टेमेटिकेलि बेखौ खालामनांगोन आरो। नों आं बेहाय फैनानै फोसाबनानै थांबा बे साफा जानाय नङा, मोनसे सिस्टेम नों सेटआप खालामनांगोन। बेखौ जों बे जे गोथार थावनि बेखौ सरकारानो बेखौ मानिनानै लानांगोन। जोङो माने जेरै फेस्टिभेल अर्गानाइजिं कमिटि बिथांमोनहानो गावसिनि माबायाव फेस्टिभेलनि मेन्डेटआव थानांगोन बे बाथ्राया, जाहाथे बे जोंनि माबायानो थांखियानो जाबाय फेस्टिभेलखौ इक'लजिकेल इभेन्ट खालामनो नाजानांगोन। आरो बियो इट्स ए भेरि प्रेस्टिजियास फेस्टिभेल आरो ट्रेडिसनेल मोनसे हाबाफारिखौ लानानै मावनाय फेस्टिभेल बियो। आरो बेखौ जोंहा बयबो एभ्रि वान, इट्स आवर रेसपन्सिबिलिटि टु मेक इट भेरि भेरि प्रेस्टिजियास फेस्टिभेल। आरो जों जुदि बेहाय फैनानै लोंनाय जानाय मैला खालामनानै थांनाय जायोबा, बे लासैनो मानसिफ्रा बेखौ माने माबे मुगैजाथाव मोनसे हाबा आरो टुरिस्ट एट्रेक्टबो खालामनो हानाय नङा। दिस विल बि ए भेरि भेरि शर्ट टार्म इभेन्ट। नों बेखौ जुदि नों लं टार्म आरो एभारलास्टिं खालामनोबा बेखौ जोङो इक'लजिकेल पइन्टखौ लानांगोन, खारन जों मोनसे
इक'लजिकेल जनाव बेखौ जों हाबाफारिखौ मावदों बे आं फेस्टिभेलनि बाथ्राखौ होनदों थ' बेखौ दा डायलग खालामगासिनो दङ एबारबो डास्टबिन लागायनायनि बाथ्रा रायलायदों आरो भलुन्टियार्स जोंनाव बेहाय एराउन्ड 100 भलुन्टियार्स थागोन फ्रम फेस्टिभेल्स पॉइंट ऑफ व्यू आरो बेरेया हेफाजाब होनानै भलुन्टियार्सफोरखौ गाइडेन्स होदों माब्रै माने जाय बेहाय फैगोन हाजो गाखोनो बिसोरखौ सांग्रांथि माब्रै खालामनो आरो मोनसे गाइडेन्स दिस इज जस्ट द बिगिनिं and hopefully in 5 years time this will be one of the most beautiful festival which is following all the eco protocols आं बेखौनो बुंनानै माने बे आसायैनो जों बे हाबाखौ मावदों आरो so this is just a very very beginning नाथाय बे आइडियाखौ जे स्प्रेड खालामनांगौ बे आं आसा खालामो नोंथांमोनहाबो नोंथांमोननि चेनेलजों बे बाथ्राखौ स्प्रेड खालाम बे जों बे बयनिबो रेसपन्सिबिलिटि खालि बेरेनिल' नङा साफ्रोमबो बे बिटिआर आव थानाय सुबुंफोरनि रेसपन्सिबिलिटि खारन बे the problem is not isolated आं जों जे सानो दे बावखुंग्रियावल' नङा बे बावखुंग्रिनिफ्राय माब्रै जे बेनि टक्सिसिटी बा बेनि माने गाज्रि मैलाफ्रा माब्रै स्प्रेड जागौ नोंथांमोनहा मिथिगौ दैसा दैलाजों माब्रै स्प्रेड जायो बे पुरा बिटिआर आवनो स्प्रेड जागोन आरो बेखायनो इट्स रेसपन्सिबिलिटि फर each and every citizen of BTR to maintain the sanctity of this forest, the sacred forest. Thank you. गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमि।